होफैदों आंनो माइरं जावनायाव र' थावना थावा लोंनायनायसै आं माबायदि जादों गुमैनि साहा फुदुंनायखौ लोगोफोर र' माबायदि जादों खिथाहरगोन आं नोंथांमोना हे बारा थावाखै गाइखेर एसे नांबावगौमोन खोमा नै थावाबाबो लोंनांसिगोन आरो फुदुंना फैनानै माइलाय नै फिसालाया आरो चावमिन होफैबावबाय आयु जियावसो होफैबाय नै लाबोनायनि थाखाय एसे आयु बाबानो होफैयाखै नै आमाइनि सोमोन्दा चावमिन होफैबाय होफैग्रायासो नै खावसे लानानै थांफिनबावबाय गावना पेकेटसेखा आरो होमबाबो नै बिमानिखौ एसे लुगैदेरबावो आरो फिसालानि फावा एसे लानानै थांफिनबाय बेखौनो गुमैजों आंजों राननानै जानोसै एसे हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहोनाय थाबाय आरो सिनाखौ आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासे नायनानै होलांगोन होननानै भिडिअनि गेजेरजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसैलाय सोनाबफोर नै आङो दा माइरं जावनो नागिरदों आरो दिनैहाय अखा हादों नालाय लोगोफोर ओमफ्राय आङो दा दस्रा खामानि मावजाया नालाय माइरंखौनो बुरजा जावनानै लानोसै आरो आं दाख्लैनो बुरजा सौनानै दोनखादों आरो जावनो सोलाबिखायसो जावाखैमोन ओमफ्राय नै आङो दा माइरं जावनायनिफ्रायनो दिनैनि ब्लगखौ स्टार्ट खालामबाय आरो सोनाबफोर आसा खालामो नोंथांमोनहा नायलांबाय थादो आरो नै आङो दा माइरंखौ जावनोसै आरो नोंथांमोना एसे दिन्थिनोसै आङो जावनायखौनो बस्थासे हानानै लाखाबाय आङो सनाफोर आङो दा जावनोसै नै अखाबो हादों नालाय अखा हागासिनो आरो अखा हादों एसेनो एसे खेरेब खेसेब आरो ओमफ्राय आङो दा नै माइरं जावनो नागिरदों आरो ओंखायनो दस्रा खामानि मावजायैखाय नायलांबाय थादो नोंथांमोना बिदिब्ला नै आङो दा माइरंखौ जावनानै लानोसै आरो सोनाबफोर आङो दा माइरंखौ जावनोसै अखा हाबाथाय बाहेरानि खामानि मावजाया नालाय आङो माइरंखौ दिनैहाय जावनोसै सानदों आरो सोनाबफोर जावनोसै लोगोफोर माइरं जावनायनिफ्रायनो ब्लगखौ जागायबाय आरो सनाफोर आंनि चेनेलाव बिदिनो सोरबा गोदान चेनेलाव प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना हरदो ओमफ्राय खालामहरफिननांगौबा आंबो खालामना हरफिनखागोन आरो माइरं जावगासिनो दं लाइन गैया लाइन दंबा बे बिदि जुजाइखौ फेनजों हगारगौमोन आरो आङो लाइन गैया नालाय कारेन्ट गैया ओंखायनो आखाइजोंनो जावबाय आरो अखा हानायाव दस्रा खामानि मावनाया नालाय ओंखायनो माइरंखौ बुरजा जावनानै लानोसै सानबाय आङो सान्दुं दुंबा दस्रा खामानि मावो नालाय सि दानांगौ मा दानांगौ बाहेरानि खामानिबो मावजाया नालाय लोगोफोर माइरंखौनो बुरजा जावनानै लानोसै आरो इंखुर आरो बेखौ बुरजा जाबा मालाबा जुमाय संसै आरो लोगोफोर लोगोफोर आङो दा बिदिब्ला जावबाय थानोसै दा जावखांबा दिन्थिसिगोन आङो
भिडिअनि गेजेरजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनो नाजानोसै दे लोगोफोर। नै आं माइरंखौ जावनानै लाग्रोनोसै। लोगोफोर केमेरा स्टेन्डआबो दंफां खुन्सेयावसो दोननानै भिडिअखौ लादों दे। दोननानैसो भिडिअखौ खेबदो आरो केमेरा स्टेन्ड लाबोआखै। आं स्टेन्डखौनो बांद्राय बाहायखाया आरो जानला मोनलासो खेबलाबायो। नोंथांमोना जानला मोनलाबाबो नायनानै फोसाबदो गावजों गाव बर'जों बर'। आङो दा जावगासिनो जावनोसै आरो सनाफोर। लोगोफोर गुमैया आंनो साहा फुदुंना होफैबाय नै साहा लोंनोसै। नै माइरंखौबो जावखांखाबाय आरो नै बे गोदिल'सै आरो नै आं माइरं जावखांहां जानायजों गुमैया साहा फुदुंनानै आंनो होफैनायजों आरो नै जावखांबायानो आरो लोगोफोर जोब्बाय नै माइरं जावनाया। गोथावना थावाथाय नै गुमैया साहा फुदुंना होफैदों आंनो माइरं जावनायाव। र' थावना थावा लोंनायनायसै आं माबायदि जादों गुमैनि साहा फुदुंनायखौ लोगोफोर। र' माबायदि जादों खिथाहरगोन आं नोंथांमोना। हे बारा थावाखै गाइखेर एसे नांबावगौमोन खोमा नै। थावाबाबो लोंनांसिगोन आरो फुदुंना होफैनानै। माइलाय ए नै फिसालाया आरो चावमिन होफैबावबाय। आयु जियावसो होफैबाय नै लाबोनायनि थाखाय एसे। आयु बाबानो होफैयाखै? गैयानो गैया आमायनिसो दा। चावमिन होफैबाय। होफैग्रायासो नै खावसे लानानै थांफिनबावबाय। गावना पेकेटसेखा आरो होमबाबो नै बिमानिखौ एसे लुगैदेरबावो आरो फिसालानि फावा एसे लानानै थांफिनबाय। बेखौनो गुमैजों आंजों राननानै जानोसै एसे एसे। चावमिनजों साहा लोंसै आरो आब'मोन बिजनियाव थांदोंमोन नालाय ओमफ्राय लाबोदों आरो बिजनिनिफ्राय दासो। ओहो दै लोंला आखाइखौसो सुनांसिगोन। गोथाव जादों लोगोफोर गाइखेराल' एसे खम जादों। गाइखेर बुरजा लोंबा गेस्टिक जायो नालाय। जोंना गुमैया जा अनखायो माइरं जावनायनि साहा फुदुंना होफैलायबावो लोगोफोर। चावमिन जानोसै आं लोगोफोरनि। जानबा जोंहा गुमैजों आंजों चावमिनजों साहा लोंबाय। लोगोफोर साहाबो लोंखांबाय माइरंबो जावखांबाय जोंहा। जावखांजोब्बाय सनाफोर। लोगोफोर आङो दा ओंखाम ओंख्रि संनाय स्टार्ट खालामनोसै आरो मा मा ओंख्रि सङो बेखौ नोंथांमोना एसे दिन्थिनोसै। नै माइरंबो जावखांनानै दुगैखां लोबखां ओंखाम ओंख्रि संनोसै आरो सनाफोर नायलांबाय थादो मा मा सङो बेखौ नोंथांमोना एसे स्राय दिन्थिनोसै आरो दिनैनि भिडिअआव। नै लोगोफोर आंहा दिनैहाय सबाइ ओंख्रि जानोसै। नै सबाइ रुबाय। दाउ एवबाय जोंहा सनाफोर। नै आङो दा दाउखौ मोजां एवनानै लाग्रोबाय आरो सबाइयाव हरनोसै सबाइ रुइबाथाय। नै लोगोफोर आंना सबाइजों दाउआ मोनबाय। सबाइजों दाउ ओंखाम ओंख्रि संखांनानै अमानो एसे आदार रुबाय आङो लोगोफोर। अमा आदाराबो मोनबाय। जेबो होदेरासै आरो आदार माइरं गोजा रुबाय इयाव। ओंखाम ओंख्रि संखांनानै ओंखाम ओंख्रि संनायनि अरखियावनो रुबाय आरो दसेनो मोनो नालाय माइरं गोजाखाय। लोगोफोर मोनबाय आंना अमा आदाराबो। लोगोफोर नै दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। बाय बाय नेक्स्ट टाइमनि लोगो मोनफिनगोन।